नि अबस्थाया माबायदि नायनोसै। आयौ, माथो इबो आरामथारसो। ए, बेरबाय बेरबाय, सेस सेस बेरबाय। नै नै खान्थाला जि आरामखा। जि गोदैखा दिनैनिया। हानद्रबनायबा खान्थाल हाननायदो। नै गाइसमोन, आसोला बसा ओइलाय इबो साफाथार दस' गोमोमोनो। अबेखा न' इखि आं नुफेराखै दा। खान्थाल हानग्राया नै खान्थाल गोमोनसो नागिरगासिनो इयो। गोमोन जायाहाय, आंनाव थुम नांफैबालाय। खान्थाल गोमोन होननानै गेसावखौनो हानगासिनो। नै लेट्रिन खाथियावसो फैबावदो। वाव, हे, सेस बेराखौ सेफायबाय, बेरा खतम। गोथांखौबो हानफाबाय, फिसासो दस'यलाय। लामाजा थांनि खान्थालखौ नायनो। खान्थाला लामाजों थांबाय। अखाबो थाइफ्रिबायलै, अखाबो हाबाय आरोना गाइसमोन। लामाखै सिरिबाय थाइजौआ। अ, थाइजौ लायनो खान्थाला नै। आयौ, थाइनै जोगो हानखाबायहाय, थाइनै हानखाबाय। नै बे थाइसे, नै बे थाइसे। थाइनैबो गिदिरब्रा। नै थाइसे गिदिरसिनब्रा। नै बै थाइसे माबा खेबफ्राफ्रा, बे थाइसेया गिदिर। खान्थाल हानदोंमोन आरोना। ओइ नै खान्थाला, नै गाइसमोन, नै खान्थाला हानदोंमोन। ओइ नै सिरिबाय, नै सिरिबाय खान्थाला, सिरिबाय। दायो नै गाइसमोन, खान्थाल जालायनोसै दिनैबो जोङो। नै खान्थाला, आयौ, माथो गावबायसोलाय खान्थाला, गावबाय। नै गावनायसो खान्थाला गाइसमोन। नै गोथांसोयो, नै थाइसेयाबो गोथांसो, गावबायो। बेनोलै गोलैनोसै। ए, खारहोबाय खान्थालखौनो। खान्थाला नै थाइसेया गावनाय, नै मोनसिगौमोन। गावदो खान्थाला थाइसेखौनो गारना गालांबाय इयो। आं थिखांनो हायाहाय। इ लांग्रोबाय। नै थाइनै, थाइसे खान्थाला थाइसे थाबोबावबाय। लायदो, लायफैदो। बहा थांनायदो बाबा, बहा थांनो? गोमोनदों ना गैया होनना बुंदों। हो, अ हे, दास' बापरे, थाइफ्रिदो फिसा फिसा अखा। नै अबेथो गोमोन नालाय सिरिद' मायबा सिरिगोन। नै खान्थाला नै थाइसेखौनो जागोन, गोदोरखौनो हायाबाबो गावदोयो। अबेयाव खान्थाल गोमोन सिरिदों आंलाय माथो नुवाखै? जोंनि खान्थाल जानाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदे गाइस मोन। नै खान्थाल गोमोन होननानै थगायदो, गोथांसो साला। थाइथाम मानि सिरि होदो। आंलाय सानदोंमोन थाइनैल' होननानै। एसर, थाइथाम मानि सिरि होबाय। नै नो लारि लुरि खान्थालानो खान्थाल गोजा। गोमोन नङालै। औ, गोमोनस' गोमोन मार। हे, लेबु थिबुलाय। नै नै गोमोन इलाय, इ गोथां। थाइसेया गोमोन ना, थाइसेया गोमोन, बे थाइसेया गोथां। जों दायो गोथांखौ जाग्रोनोसै आरो ना। गोथाङा नै लुदुम दुम। नै थालिर बिलाइयावसो जागोन जोङो। बानलु खेबजां लायनो र'। हेलौ लोगोफोर, जों खान्थाल जानो नागिरदों। बिदिब्ला जोंनि खान्थाल जानायखौ नायलांबाय थादो गाइसमोन। आं दायो बानलु खेबजां लायनो थांनि। आंना नै खान्थाल जानो नागिरदों, लोमजानानै गारायानो हामाखै दाबो। होमबाबो आङो दायो बानलु खेबजां लायनोसै। आं बानलु खेबजां लांनो फैदों। आं बानलु खेबजां, नै बानलु खेबजाङा नै। इ जाहैबाय फाद्रि लेवा जारि मैगं। आंहा दायो आलु एवना जानोसै। बानलु खेबजाङा नै बिफां बोरायबाय नालाय, बोरैबा फिसा फिसा जाजोब्बाय। बेखौनो लांनायनोसै आं। खेबजां सानो ना साना मिथिलालै, लाना थांसै आं बेखौनो। नै फानलु खेबजाङा इयो। बानलु खेबजां नंगोना नङा दे? इथौ इ खोन्थालाय, बानलु खेबजां नंगोना नङा? बानलु खेबजांब्रा इयो। सिनायनाय नङा दे बानलु खेबजांखौ। नै बानलु खेबजां इदिसो नङा? खेफाफाय नोंगो नामा? मा फानलु खेबजां नंलाया नामा इयो? नोंगो बिफां बोरायनि। आंगा जेसे आलुगुनिखौनो दायो नों नायसुं जाना नाय। खान्थालखौ दायो नै बिगुरखौ बिजि बायदि हाख्लाजोबना लाबाय आरोना, आराम जानोसै। ओमफ्राय बख'जोबनानै दायो बियो दानहोलांगासिनो। नै बिगुरखौ दानखाजोबना लाग्रोनोसै, ओमफ्राय जानोसै। ए, आंखौ जावदोसै नायनाय भिडिअनि थाखायसो। आं खान्थाल जानो नागिरदों मालाय नुदोरा माबायदि होनो आंखौ। आं इमान जा ओंखामखौनो मोनजायाखै दिनै मानसिया। नै बानलु खेबजाङाबो टेपापाथार थानांजानो गिदो। इदि दानखाना लाबा थानाङा आरोना गाइसमोन। सोरबा खान्थाल जानोबा इफोरबायदि दानखाजोबना लाखानानै जा, होमबाना आथाया नाङा। माने बिगुरावनो आथाया थांखाजोबो, ओमफ्राय गलांजोबो, हुगारबानो जायो। बिदिनो जानोसै जोङो। नै फिसा साथार बानलु खेबजाङानो टेपापा। थालिर बिलाइयावसो संख्रि लाना जागोन जों। इमान बुरजा दानबाय बिलाइखौनो। दुमब्रु बिलाइदो आथाखौ हुगारना लाग्रोनोसै। दुमब्रु बिलाइयानो नै जोंहाना न'आवनो थालायलायो। माने न'खौ सेफायजोबगोन नालाय, न'आ नै बायलाजोबखाबाय, सिफायजोबखागोन नालाय साफा खालामाखै आरोना। जा एकदम इखौनो लाना थांनानै आथाखौ हुगारनोसै। या या, मासे गोराहाय खिन्दोनो जागोन ना माथो। इयावबो आथा दोनखालाय। बसा हुगारबायानो, मालिस खालामबाय, मालिस खान्थालनि मालिस। खान्थालखौ मालिस होदो। नै। साफा हुगार। बेरबाय हे, बेरबाय बेरबाय, सेस सेस बेरबाय। नै खान्थाला जि आरामखा, वाव। मागोदो जोंना। देनजार हिटखा। आथा गैला आरो ना इयाव, आथाखौ रानजोब्बाय। ओजों दानहैनांगौ, मानियाव दानस'नांगौ नोंलाय? आथाया खारखाबाय नालाय, सामसायल' लानांगौ। नै आंबो टेस्ट खालामनोसै, टेस्ट खालामना नायनोसै गोथाव नंगोना नङा। जि गोदैखा दिनैनिया, हानद्रबनायबाबो बारा खुगाबो सिदाया आङो, गाराय जादों। नै इदिनो जानोसै जोङो नै। माबेस्राफोर। देनजार गोथाव जागोन। गारिफोरा गाबगां गाबगां। बानलु खेबजां इयो, बानलु खेबजां। नै मोदोम सोदों, मोदोमनाय मोनदों ना मोनाखै? नै जि मोदोमखादों। बेयाव नायनो फैनाया। जानाय थाव लाबाय। नै खासेया आबथा नांजोबदों नै आखाया सि। गोमोनखौ जागोन, गोथाव जागोन। वा, देनजार गोमोनदों नै थौ ना, देनजार हिट मोनखादों, लाखासिगोन आरोना। ओमफ्राय जों जाबाय थानोसै। आं आरो आजादि जना जाग्रा आरोना, जाग्राफोरा थफबजोब्बायानो, संख्रि लगायखाजोब्बाय नै बानलुआव। मा नों गोमोनखौबो दाबो जाखानोसै? दे गोमोन जानो नायदो नै, बख्ल'नानै गोमोननि अबस्थाया माबायदि नायनोसै। आयौ, माथो इबो आरामथारसो। नै बोख्लानायाखैलै इयो। नि माथो फुरगेव गेवसो दिननियालाय। वाव, आरामथार मोनदों, संदो गोमोनो, देनजार नुखादों नै, जि साफाखा गोमो इथौ। मार गोदै जागोन। बेयावनो खोबना दोन। गोमोना गोथाव जागोन ना, गोदैथार जागोन, गोमोथार मोनदोंना नोंलाय खान्थाल गोमोनखौनो? हे, स्लुब स्लुब मोनलायथारदो, देनजार जाखादो, गोथावथार मोनदों नों जानायखौ। आं मोनसे जानो र'। ओरैनो थाखो। बरिया। नै बेसेबा गोमोखा नै, सोरबा जानोबा गोथावथार। नैसानियाव दोङो खान्थाल, गोथावथार। थां गोथांखौ जों जानोसै दानिया। ओ, नों जाला गोथांखौ? जागोन दा। जागोन, जों गोथांखौ जाग्रोनोसै होमबा।